কাম কৰি খোৱা মানুহবিলাকে যি সুবিধা পাব লাগে ইয়াৰ পৰা বঞ্চিত হৈ আছে। ই শ্ৰম পৰ্টেলनि गेजेरजों जायफोर खामानि मावनानै जाग्रा बे गासैबो गावबा गावनि मुंखौ रेजिस्टार खालामनो हायो आरो बिनि गेजेरजों भारत सरकारनि माखासे जि मदद जोङो बेखौ अनसुंथाइ बायदिसिना मददखौ जोङो मोननो हायो। नाथाय गोबां जाहोनाव बे इ श्रम पर्टेलाव जोंनि माखासे गामियारि रायजो राजाफ्रा गावनि मुंखौ बेवहाय रेजिस्टार खालामनो हायाखै। बेबायदि बुब्लियाव मानव सेवा संघआ जि मोनसे हाबाफारि लादों लेबार कार्ड राननाय बेखौ आङो बाख्नायदों आरो दिनैनि हाबाफारियाव बिनि थाखायनो आं बाहागो लाफैदों जे बिथांमोना जि खामानिखौ मावदों बेयो जोबोद मोनसे गोनांथार खामानि आरो बेजों जोंनि गामि ओनसोलाव रायजो जाग्रा सुबुंफ्रा माखासे समाव गावनि फरायसाफोरखौ फरायहोनायाव बेराम आजार जायोबा एसे नायनो थाखाय एफा एनै राङारि मदद आरो गोबां रोखोमनि मददखौ बेवहाय मोननो हायो। दा बिनि थाखायनो दा गोबां समाव जों नुयो जे गोरिब गुन्द्रा न'खरफ्रा एखमबा गोनांथार समाव मालाबा गरसे गरनै थाखानि थाखायनो गोबां खस्थ' खालामनो गोनां जायो। दा बेबायदि समाव बोसोरफ्रामबो माखासे अनसुंथाइ माखासे मददखौ होनाय बे लेबार कार्डआव मख'नाय दङ आरो बेफोरखौ नोंथांमोना रेगुलार टास्कआव थायोबा बे सुबिदाफोरखौ नोंथांमोना मोननो हागोन। दा बे सुबिदाफोरखौ लानो थाखाय नोंथांमोना गोख्रोङै बाहागो लानांगोन आरो बेखौ नोजोर होनांगोन। आङो मानव सेवा संघनि दैदेनगिरिफोरखौ खावलायदों जे रायजो राजाफोरनो बिथांमोना जि कार्डखौ होगोन बे कार्डजों थाफानाय माखासे सुबिदाफोरखौ सम समाव मोननो थाखाय बिथांमोनखौ जाहाथे मदद खालामनानै होयो। कार्डखौ राननानैनो जोबथा हिसाबै थायोब्ला आरो गुबुन खामानि मावाब्ला नांगौ समाव बिथांमोना गावबा गावनि अनसुंथाइखौ मोननाय नङा एबा मददखौ मोननाय नङा। दा बिनिखायनो मानव सेवा संघनि बिबानगिरि बिथांमोना रायजो राजाखौ जाहाथे मदद खालामो। মই মানৱ সেৱা সংঘৰ কৰ্মকৰ্তাবিলাকক অনুৰোধ কৰিছোঁ আমাৰ লেবাৰ কাৰ্ডটো দি পেলাই যদি আমি প্ৰয়োজন সময়ত তেখেতসকলক সহায় নকৰোঁ, বহুতে এই কথাবিলাক এই কামবিলাক কৰিবলৈ নাজানিব পাৰে, তেতিয়া এই কাৰ্ডটো দিয়াটো মিনিংলেছ হ'ব। সেইকাৰণে অনাগত দিনত এই সুবিধাবিলাক যাতে ৰাইজে পাব পাৰে এইখিনি ব্যৱস্থা কৰাৰ কাৰণে অফিচিয়েল কমিউনিকেশ্যনবিলাক কৰাৰ কাৰণে যাতে সহায় কৰি দিয়ে মই সেইটো অনুৰোধ কৰিছোঁ। ইয়াৰ লগতে আজি আমাৰ ইয়াত UN ব্ৰহ্ম ভকেশ্যনেল হাই স্কুল আছে, যি হাই স্কুলত বড়ো মিডিয়াম অসমীয়া মিডিয়ামৰ বহু ল'ৰা ছোৱালী ইয়াত ছাত্ৰ ছাত্ৰী পঢ়ি আছে। এই বিদ্যালয়খন এটা সময়ত ভকেশ্যনেল আছিলে, কিন্তু ভকেশ্যনেলটো এতিয়া নাই। এটা সময়ত গাৰ্লছ স্কুল আছিলে, এতিয়া এইটো ল'ৰা আৰু ছোৱালীৰ কাৰণে এটা বিদ্যালয় হৈছে। এই বিদ্যালয়খন আমি ভাল কৰিব লাগিব, কাৰণ এই অঞ্চলৰ ছাত্ৰ ছাত্ৰীৰ কাৰণে এই বিদ্যালয়খন বহুত প্ৰয়োজন বিদ্যালয়। সেইকাৰণে এই বিদ্যালয়খনত অসম চৰকাৰৰ আঁচনি যিটো মানে 4 কোটি টকা বিদ্যালয়ত দিয়া আঁচনি সেইটো এই বিদ্যালয়লৈ আহিব, কিন্তু ইয়াৰ আগতে বিদ্যালয়ৰ ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাক যাতে ভালকৈ শিক্ষা গ্ৰহণ কৰিব পাৰে ইয়াৰ কাৰণে এই বিদ্যালয়খন মেৰামতি কৰা, এই বিদ্যালয়খনৰ ফ্ল'ৰবিলাক প্লাষ্টাৰ কৰা আৰু এই বিদ্যালয়খনত যি যি অভাৱ আছে সেইখিনি পূৰা কৰিবৰ কাৰণে মই প্ৰতিশ্ৰুতি দিছোঁ। আৰু আমাৰ বিদ্যালয়ৰ হেডমাষ্টাৰ আৰু বাকী শিক্ষকসকলক অতি শীঘ্ৰে যিখিনি প্ৰয়োজন বস্তু আছে, বহুত বস্তু নহয়, যিখিনি অত্যন্ত প্ৰয়োজন, কাৰণ এইখন বিদ্যালয় কম দিনৰ ভিতৰতে অসম চৰকাৰৰ যিটো আঁচনি সেইটো পাবলৈ গৈ আছে। সেইকাৰণে এতিয়া বৰ্তমান সময়ত ছাত্ৰ ছাত্ৰীৰ কাৰণে অতি প্ৰয়োজন যিটো আছে সেইটো দিবলৈ মই অনুৰোধ কৰিছোঁ। আৰু ইয়াৰ লগতে এই বিদ্যালয়খনত আমি মই কেইমাহমানৰ পিছত মই আশা কৰিছোঁ, যিহেতু এইখন ভকেশ্যনেল আছিলে, ইয়াত গধূলিৰ টাইমত আমি ভকেশ্যনেল ক্লাছটো আৰম্ভ কৰিব লাগিব। नैबे फरायसालिया जिहेतु भकेशनेल फरायसालिमोन, दा बेवहाय जोङो मोनाब्लि समाव भकेशनेलनि क्लासखौबो स्टार्ट खालामनो हायो। जोङो सारा आसामाव सारा बड'लेण्डआव जेसेबां ITI दङ, मोनफ्रोमबो ITIआव जोङो साननि क्लासा जोबनायनि उनाव मोनाब्लियाव माखासे जोंनि लाइमोनफोरखौ स्किल सोलोंनो थाखाय बा माखासे आदब खायदाफोरखौ सोलोंनो थाखाय गुबुन गुबुन हाबाफारिनि बेखौ जोङो मोनाब्लियाव फोरोंनो आखायाव लादों। दा बे हिसाबै बे ओनसोलनि नैबे गंसे फरायसालिया जिहेतु गामि ओनसोल, बे ओनसोलाव जोबोद गोनां जानानै दङ। बेवहायबो इलेक्ट्रिसिटि बाखिखिनि बेबस्थाफोरखौ खालामनानै मास मोनथामसोनि उनाव जाहाथे बेवहाय माखासे जोंनि गामिनि आइजोफोर, गामिनि लाइमोनफोर जायफोर स्कुल कलेज फरायनो गारबाय
बिसोरनो माखासे ट्रेनिं होनो हायो बे बेबस्थाखौ खालामनायनि थाखाय राहा लामा लानाय जागोन आं बेवहाय स्कुलनि हेड मास्टार SMC गासैबो ज' रायलायनानै माखासे बिथांखि लानो खावलायदों जोबथारनायाव बयनिसिमबो साबायखर बावबाय পদক্ষেপত সকলোলৈ মই ধন্যবাদ জনালোঁ বড়োলেণ্ডত এতিয়া শান্তি আহিছে সকলো জাতি জনগোষ্ঠী মিলি আমি আগবাঢ়ি যাব লাগিব হেল্থ সেক্টৰত বহুত কাম কৰিবলৈ লৈছোঁ আমি হেণ্ডলুম সেক্টৰত বোৱা কাটাৰ কাৰণে বিভিন্ন কাম আমি হাতত লৈছোঁ दानाय लुनायाव जोङो गोबां खामानि मावनो आखायाव लादों अमा फिसिनाय बोरमा फिसिनाय बेफोरनिबो माखासे हाबाफारि आखायाव लादों दा बेफोरखौ लानानै बिटिआर सरकारा नोंथांमोननि खाथियाव फैगोन जोंनि आसनिफ्रा गासैबो रेडि जाबाय दा जेला बे आसनिफ्रा बे स्किमफ्रा फैगोन बिनि सिगां माखासे ट्रेनिं जागोन बे ट्रेनिंफ्राव आं आरोबाव नोंथांमोननि गेजेराव बाहागो लाफैगोन बयनिसिमबो आङो फैबाय थानाय दुर्गा फुजानि गाहाम हामलायनाय बावहरबाय আগন্তুক দুর্গা পূজার শুভেচ্ছা জনাই মোর বক্তব্য সামৰিছোঁ ধন্যবাদ